friends, गिबियावनो गासैखौबो नार्जारी एडुकेशन चैनल सिम बरायबाय। दिनै जों सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 2 आव थानाय आखान्थि 3 नि सोंथि 6.2 आव थानाय कुइसनफोरनि एन्सारखौ जों दिनै बानायजोबनो नाजागोन। ओके, जोंनिया बेयो लेक्चार नम्बर 6 जागोन, माने आखान्थि 3 खोन्दोनि लेक्चार नम्बर 6 जागोन आरो जिअमेट्रिनि एबा फुमसुनि पार्ट 6 जागोन। जायफोरा पार्ट 1 निफ्राय 5 सिम नायाखै बिसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायनो थाखाय गुरै खावलायो, जाहाथे जोंनि भिडिअफोरखौ बा जोंनि कनसेप्टफोरा मोजाङै नोंसोरनिसिम क्लियार जायो। ओके, कनसेप्टफोरा फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबासो माने सिरियेलि नायलांबासो जों कनसेप्टफोरखौ बुजिगोन आरो कुइसनफोरनि एन्सारखौबो बानायनो हागोन। अके, स' नोंथांमोना भिडिअखौ सिरियेलि नायलां, फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय आरो आसा खालामो बे भिडिअखौबो स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै। अके, स' जों दिनै बारा गोबाव खालामला मेइन टपिकआव फैदोनि। अके, जों कुइसन नम्बर 7 आव नायनि। कुइसन नम्बर 7 आव मा दं जोंनिया? कुइसन नम्बर 7 आव होनाय दङ थारबुंथि 6.1 खौ बाहायनानै फोरमान खालामदि आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिनि गेजेर बिन्दोजों गुबुन मोनसे आखान्थिनि लिगै बोनाय हांखोआ थामथि आखान्थिखौ समानै दानस'यो। माने मा होनदो? थारबुंथि 6.1 आव जों मोजाङै सावरायबोखादों, माने थारबुंथि 6.1 खौ जों मोजाङै सावरायबोखादों। बेखौ नोंसोरो लेक्चार नम्बर 3 आव थांनानै मोजाङै नायथां, अब्लानो बांसिन बुजिगोन। अके, दा बेयाव दङ जोंनिया मा? थारबुंथि 6.1 खौ बाहायनानै फोरमान खालामदि आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिनि गेजेर बिन्दोजों गुबुन मोनसे आखान्थिनि लिगै बोनाय हांखोआ थामथि आखान्थिखौ समानै दानस'यो। जों हमना लाबाय जुदि मोनसे आखान्थि 3 बोग्रोनि बेयाव। अके, होमबासो बांसिन जागोन। हमबाय मोनसे आखान्थि 3 बोग्रोना लाबाय जोङो, हमबाय बे आखान्थि 3खौ ABC। अके, दा बेयाव होनदो आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिनि गेजेर बिन्दोजों मोनसे आखान्थिनि AB नि गेजेर बिन्दो हमना लाबाय जों बेयाव। AB नि गेजेर बिन्दो बेयाव हमना लाबाय। अके, गेजेर बिन्दोजों गुबुन मोनसे आखान्थिनि लिगै गेजेर बिन्दोआव लानानै गुबुन मोनसे आखान्थि BC नि आखान्थिनि लिगैबो लां। BC नि आखान्थिनि लिग मानेथ' नोंसोर मिथिखागो, इंलिसाव पेरेलेल होनो। अब्ला BC नि लिग बोबाय जोङो। दा हमना लाबाय इखो जोङो P आरो बेखौ Q होना लाबाय। दा बेयाव होनदों मा? लिगै गुबुन मोनसे आखान्थिनि लिगै बोनाय हांखोआ, बे हांखोखौथ' बे हांखोआ थामथि आखान्थिखौ समानै दानस'यो। थामथि आखान्थिया जोंनि AC जाबाय। अब्ला AC खौ जोङो समानै दानस'यो होनदों, माने मा होनना फोरमान खालामनांगोन? AQ इकुवेल टु QC होननानै फोरमान खालामनांगोन। आइ हप नोंसोर बे कुइसनखौ बुजिदों जानांगौ। खेबसे नायफिननाय। फोरमान खालामदि आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिनि गेजेर बिन्दोजों AB आखान्थिनि गेजेर बिन्दोजों गुबुन मोनसे आखान्थिनि लिगै BC आखान्थिनि लिगै बोनाय हांखोआ PQ बोनाय हांखोआ थामथि आखान्थिखौ समानै दानस'यो। थामथि आखान्थि माने मा? AC आखान्थिखौ समानै दानस'यो, माने AQ इकुवेल टु QC होननानै फोरमान खालामनांगोन। अके, जों माबायाव लिरदों बेखौ जों लिरनि। अब्ला हमबाय, बेयाव मा लिरदों, बेयाव मा खिदों बेखौनो लिरनांसिगोन जोंफोर। अके, हमबाय PQआ PQ बोदों ना? PQआ मोनसे हांखो दोंसे हांखो, मोनसे हांखो दोंसे हांखो, नोंसोरनि गोसो मा लिरनो। AB नि PQआ मोनसे हांखो AB नि लिगै AB नि लिग ना BC नि लिगसो AB नि गेजेर AB नि गेजेर बिन्दो AB नि गेजेर बिन्दो AB नि गेजेर बिन्दो P जों ना? AB नि गेजेर बिन्दोआ P नालाय P जों BC नि लिगै P जों BC नि लिगै थांदों नालाय, लिगै थामथि आखान्थि AC खौ मा बिन्दोआव दानस'दो? Q बिन्दोआव दानस'दों। अके, Q बिन्दोआव दानस'दों। That is Q बिन्दोआव दानस'दों। That is मा? PQ पेरेलेल मा जोंनिया? BC। PQ पेरेलेल BC। अके, बे जोंनिया होनाय दङ। अके, बेखौ जों मोनबाय। अब्ला दानिया नाय आखान्थि 3 ABC निफ्राय जों मा मोनो? दानिया जों आखान्थि 3
ABC निफ्राय मा लिरगोन नाय दानिया आखान्थि 3 ABC आखान्थि 3 ABC आव टेल्सनि थारबुंथिखौ बाहायनानै एबा थारबुंथि 6.7 खौ बाहायनानै आव टेल्सनि थारबुंथिखौनो थारबुंथि 6.7 बो होनो मिथिगोना टेल्सनि थारबुंथिखौ बाहायनानै जों मोनखादोंमोन टेल्सनि थारबुंथिखौ बाहायनानै मा लिरनो हायो जोङो AP divided by PB equal to नोंसोर थारबुंथिखौ मोजां नायना ला बुजियाखैबा अब्लानो मोजाङै बुजिगोन ओके AQ divided by QC बे जोंनिया लेक्चार नाम्बार 3 आव दङ थारबुंथि 6.7 आ मोजाङै सावरायनो हाखादों अब्लानो बुजिगोन अब्ला जोङो जुदि मोनसे आखान्थि 3नि जायखिजाया मोनसे आखान्थिनि लिगै मोनसे हांखो बोनाय जायोबा बै हांखोआ जोंनिया आद्रा मोननै आखान्थिखौ समान रुजुथियाव रानो बिदि रानबाय अब्ला बे जों थारबुंथि 6.7 आव मोनखादों ओके दा जोङो AP इक्वल टू PB ने AP इक्वल टू PB दंना गैया मानो होनबा जोंनिया P आ AB नि गेजेर बिन्दो ना अब्ला जोंनिया मा लिरनो हायो 1 माने नै AP इक्वल टू PB अब्ला जोंनिया नै ओरैबा नाय AP इक्वल टू PB खौबो AP लिरनो हायो ना 1 इदि दानबा मा थायो जोंना 1 ल'सो थाया होमबा बिदि जायोना अब्ला जों बेयाव मा लिरनो हासिगोन 1 इक्वल टू AQ divided by QC since मानि थाखाय 1 लिरनो हादों मानि थाखाय लिरनो हादों जों AP इक्वल टू PB जायो AP इक्वल टू PB आ मानि थाखाय जादों जोंनिया P आ AB नि गेजेर बिन्दो कुइसनाव होखादों ओके अब्ला जों दा बिनिफ्राय मा खालामो सल्भ बानायबा मोनगोन AQ इक्वल टू QC दा नै सल्भ बानायना जों मोनबाय मा AQ इक्वल टू QC बेनिफ्राय सल्भ बानायना मोनबाय AQ इक्वल टू QC AQ इक्वल टू QC माब्ला जायो जोंनिया जेब्ला जोंनिया नै Q आ AC नि गेजेर बिन्दो अब्लासो AQ इक्वल टू QC जासिगोन अब्ला जों फोरमान जाबाय जोंनिया बेनो गुबुन आखान्थि 3 खौ समानै दानस'यो होनना फोरमान जाबाय थामथि आखान्थिखौ माने AC खौ समानै दानस'यो होनना फोरमान जाबाय अब्ला बेखायनो लिरनो हासिगोन बेखायनो Q आ AC नि मायो गेजेर बिन्दो ओके अब्ला फोरमान जाबाय जोंनिया बेनो I hope नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ बुजियाखैबा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायफिन अब्लानो बांसिन बुजिगोन आरो खेबसे नङा खेबनै नङा खेबथामावथ' बुजिगोन ना खनले नायबाय था अब्लानो बुजिगोन ओके बे जोंनिया नोंसोरनि थाखाय जोबोर मोजां माने नोंसोर बुजियाखैबा बेखौ नायफिनबाय थानो हायो ओके अफलाइन क्लास बायदि नङा बेयो अनलाइन क्लासआ जोंनिया मा लाबा मा मुलाम्फाया जे नोंसोर बे भिडिअखौ बुजियाखैबा फारसेनिफ्राय नायफिनबाय थानो हायो ओके स' बेनि लाबखौ नोंसोर लानो नाजा ओके बा जोंनिया कुइसन नाम्बार 7 निया प्रुफ जाबाय नै जोंनिया कुइसन नाम्बार 7 निया प्रुफ जाबाय नोंसोर बेखौ बहि आरो पेनाव लिरना दोन आरो बुजियाखैबा कमेन्टआव लिरना हर ओके नोंसोर कमेन्टआव लिरनानै हरथारा ओके दा नेक्स्ट कुइसन जों मा कुइसन नाम्बार 8 खौ नायनि कुइसन नाम्बार जोंनिया मा थारबुंथि 6.2 खौ बाहायनानै फोरमान खालामदि आखान्थि 3 नि मोननै आखान्थिनि गेजेर बिन्दो दाजाबनाय हांखोआ थामथि आखान्थिनि लिग बेयावबो जोंनिया मा आखान्थि 3 नि मोननै हांखोखौ जुदि दाजाबनाय बिन्दोफोरा थामथि आखान्थिनि लिग जायो नामा माने मोनसे आखान्थि 3 नि मोननै आखान्थिनि गेजेर बिन्दोजों दाजाबनाय हांखोआ थामथि आखान्थिनि लिग जायो होनना फोरमान खालामनांगौ ओके माने नै हमना लाबाय जों बेयावबो ABC आ मोनसे आखान्थि 3 मोनसे ABC आ मोनसे आखान्थि 3 दा AB नि गेजेर बिन्दो ओके आरो AC नि गेजेर बिन्दो बै बिन्दो मोननै दाजाबनाया थामथि आखान्थि BC नि लिग जायो होनना फोरमान खालामनांगौ अब्ला बेखौबो जों PQ होननानै हमना लाबाय अब्ला जों मा फोरमान खालामनांगौ PQ पेरेलेल BC होनना फोरमान खालामनांगौ बेबो जोंनिया सेम बेयाव होनाय दंखायो मा P आ जोंनिया AB नि गेजेर बिन्दो आरो Q आ जोंनिया AC नि गेजेर बिन्दो माने मा जागोन AP इक्वल टू PB जागोन AQ इक्वल टू QC मानोना बिसोर मोननैया जोंनिया गेजेर बिन्दो ओके अब्ला जोङो बेयावबो हमना लाबाय फार्स्टआव जों बेखौ लिरग्रोनांगोन जि बानायदो बेयाव जि आखिदो बेखौ लिरग्रोनांगोन हमबाय PQ दोंसे हमबाय PQ दोंसे हांखो जाय
AB आरो SC नो AB आरो SC नि गेजेर बिन्दोजों थाङो AB नि गेजेर बिन्दोजों थांदो आरो AC नि गेजेर बिन्दो थाङो अब्ला नंगौना गेजेर बिन्दोजों थाङो ओके दा जों बेखौ लिरना लाबाय ओके अब्ला बेयाव जोंनो मा होनदो बेखायनो जों मा मोनो जुदि गेजेर बिन्दोबा P आरो Q आ AB आरो AC नि गेजेर बिन्दोबा मा लिरनो हायो जोङो AP इक्वल टू PB लिरनो हायो ना हायो ओके आरो Q आ AC नि गेजेर बिन्दोबा मा लिरनो हायो AQ समान QC बेखौ जोङो लिरनो हायो ओके अब्ला जोङो ओरै लिरनो हागोन ना हाया AP by PB इक्वल टू 1 लिरनो हागोन जोङो बेदो समान नालाय दा समान दानायलायबा जेरै x divided by x दानायलायबा मा जायो 1 दानिसो खोन्थाबोखादों क्वेश्चन नम्बर 7 आव ओके होमब्ला बेदो दानानै 1 जाबाय आरो बेयावबो मा लिरनो हायो जोङो AQ divided by QC इक्वल टू 1 लिरनो हायो ओके अब्ला जों दानिया नाय एबा ओरैबो लिरनो हायो नाय एबा इसे मोननैनिफ्राय AP divided by PB इक्वल टू 1 नालाय मोननैयावबो 1 नालाय बिदियाव समान होनो हासिगोन AQ divided by QC इक्वल टू 1 बिदि लिरनो हासिगोन जों दा बिसोर मोननैनिफ्राय ओके दानिया जों नाय आखान्थि 3 निफ्राय नायदो जोङो दानिया जों आखान्थि 3 ABC निफ्राय नायनोसै दानिया आखान्थि 3 ABC निफ्राय ओके ABC निफ्राय जों मा मोनो माने ABC आव आखान्थि 3 ABC आव टेल्सनि थारबुंथिनि उल्था थारबुंथिखौ बाहायनानै ओके मा नों टेल्सनि थारबुंथि बाहायाबाबो जों बेयाव ओके जों दा मा मोनखायनाय AP divided by PB equal to AQ divided by QC बेखौ सानिफ्रायनो मोनखादों सानिफ्रायनो जों बिदि लिरनो हायो ओके अब्ला जों माब्ला लिरनो हायो बेखौ नाय बेखायनो बिबारजों टेल्सनि थारबुंथि उल्था थारबुंथिखौ बाहायनांगोन बेखायनो माने थारबुंथि दशमिक 2 खौ बाहायनांगोन टेल्सनि उल्था थारबुंथि बादियै जों मोनो टेल्सनि उल्था थारबुंथिखौ बेयाव बाहायबा टेल्सनि उल्था थारबुंथिखौ जुदि बेयाव बाहायबा जों मोनो मा PQ आ BC नि पेरेलेल PQ is parallel to BC अब्ला फोरमान जाबाय जोंनिया ओके बे थारबुंथिखौ मोजाङै नायना ला नोंसोरो अब्लासो बांसिन मोजाङै बुजिगोन आरो जुदि भिडिअखौ बुजियाखैबा बेखौ खनले नायबाय था माने स्टार्टिंनिफ्राय नायफिनबाय था जोबजासिम अब्लानो बुजिगोन ओके अब्लानो बुजिजोबगोन ओके दा नै फार्स्टआव जोङो मा दोङो बेयाव कुइसनाव मा होनदों नै कुइसनाव मा होनाय दोङो बेफोरखौ जोङो सावगारि आखिना लाग्रो फार्स्टआव दा आखिनायखौ नोङो लिरनांगोन फार्स्टआव हमबाय जि आखिदो बेखौ लिरग्रोना ला आरो आखिनायनि उनाव जों मा मोनो बेफोरखौ मोनो बेखौ लिरना लाबाय दा नै लास्ट स्टेपआव जोंनिया मा दानिया आखान्थि 3 निफ्राय जोङो मा मोनो नै सायावनो लिरखादों नालाय AP divided by PB AP divided by PB इक्वल टू AQ divided by QC बेखौ मोनबाय बेखौ माब्ला लिरनो हायो जोङो टेल्सनि थारबुंथि माने टेल्सनि उल्था थारबुंथिखौ बाहायनानै एबा थारबुंथि 2.2 टेल्सनि थारबुंथिखौनो जोङो टेल्सनि उल्था थारबुंथिखौनो थारबुंथि 2.2 होनना मिथिनाय जायो ओके अब्ला बेनिफ्राय जों मोनो PQ parallel QC माने बेनिफ्राय आखान्थिनिफ्राय PQ parallel QC मोनो जों अब्ला जोंनिया बे फोरमान जाबाय थामथि आखान्थिनि लिंक जायो होनना फोरमान जाबाय अब्ला जों बेयो फोरमान जाबाय नेक्स्ट कुइसनाव मा दों जों नायनि नेक्स्ट कुइसना जोंनिया मा जागोन कुइसन नम्बर 9 ओके बेयाव दों जोंनिया नाय ABCD आ मोनसे ट्रेपिजियाम जेराव AB पेरेलेल DC आरो बेनि खना हांखो माने डायगोनेल फोरा गावजों गाव O बिन्दोआव दानस'लायो दिन्थिदि AO इक्वल टू BO इक्वल टू AO डिवाइडेड बाय BO इक्वल टू CO डिवाइडेड बाय DO बेबो जोंनिया सेम मात्र बेयाव जोंनिया आखान्थि 3 नङा बेयो इबार ट्रेपिजियाम माने मा नोंसोर मिथिखागौ जानांगौ मिथियाबा आं खोन्थानानै मा ट्रेपिजियाम माने जोंनिया ट्रेपिजियामा मोनसे आखान्थि 4 ओके आखान्थि 4 जेराव जोंनिया मोननै आखान्थिया गावजों गाव लिंक जागोन
आरो गुबुन मोननै आखान्थिया लिग नङा ओके माने ट्रेपेजियाम माने जों मा होनो बेयाव आं आखिना होनसै बे आखान्थि मोननैया जोंनिया लिग हमबाय दे मोनसे आखान्थि ब्रै ट्रेपेजियामाबो ओके बे जोंनिया ओके हमबाय जों बेखौ ABCD आ मोनसे ट्रेपेजियाम नालाय AB आरो CD होना हमना लाबाय जों ओके ABCD आ मोनसे ट्रेपेजियाम होना जों हमना लाबाय दा नै बेयाव AB आ DC नि पेरेलेल बेयावबो खारदों AB आ DC नि पेरेलेल माने जोंनिया ट्रेपेजियामा मोनसे आखान्थि ब्रै ओके जेराव मोननै आखान्थिया गावजों गाव पेरेलेल जायो माने लिग जायो दा नै मोननै आखान्थिया लिग जाबायना जोंनिया AB लिग DC आरो गुबुन मोननै आखान्थिया लिग जाया ओके लिग जाया मात्र मोननै उल्था आखान्थियाल'सो लिग जागोन ओके बेखौनो होनो जों ट्रेपेजियाम मोनसे बेबो आखान्थि ब्रै ओके दा जों मोनबाय बेयावना AB पेरेलेल DC नि कुइसन होनाय बायदि मोनबाय जि दोङो बेखौनो आखिनोसै जोङो आरो मा आरो बेनि खना हांखोफोरा गावजों गाव O बिन्दुआव दानसै खना हांखो माने मा जोंनिया नै डायगनेलखौ होनो बे जोंनिया मोनसे खना हांखो आरो बे खनानिफ्राय बे खना बोबा बेबो मोनसे खना हांखो जागोन जोंनिया बेबो मोनसे खना हांखो दा खना हांखोफोरा गावजों गाव O बिन्दुआव दानस'लायनो अब्ला बेयाव O बिन्दुआव दानस'लायबाय ओके बे O बिन्दुआव दानस'लाय दिन्थिदि जोंनो मा होनना दिन्थिनांगोन AO डिवाइडेड बाय BO इक्वल टु DO डिवाइडेड बाय CO होननानै दिन्थिनांगौ दा बेखौ दिन्थिनो थाखाय जों मोनसे बेखौबो थारबुंथि 6.1 नि बागै दिन्थिगोन जों थारबुंथि 6.1 नि बादिबा जों मोनसे आखान्थिथाम बायदि नुबायना बेखौ ABD बेबो मोनसे आखान्थिथाम दा मोनसे आखान्थिथामाव जों गेजेराव मोनसे लिग बोनांगोन ना अब्ला जों जायखिजाया मोनसे हांखो बोना लानोसै बेयाव ओके बेयाव लागि बोबाबो जायो बा जोबथारनायाव लागि बोबाबो जायो दा नोंसोर आखान्थिथाम लानायाव कनफिउज जागोन होननानै आं बेयाव लागि बोनसै बेखौ बोआबा निनिफ्राय बेयाव लागि बोबाबो जागोन ओके दा आं नोंसोरखौ मोजाङै बुजायनो हागोन फार्स्टआव नायग्रो बेयाव लिरना लाग्रोनो जोंफोर बा मोनसे हांखो लिरदो माबोखो जों मोनसे हांखो जों बेयाव E होना लानि इखौनो होनसै EO मोनसे हांखो EO खौ DC नि लिगै बोबाय नै EO खौ DC नि लिग बोबाय DC नि लिग बा मानि लिग जागोन AB निबो लिग जाखागोन बे मानो होनबा जोंनि AB लिग DC दंखायो नालाय बोबाय ओके डेट इज AC नि लिग बोनाय जाबाय माने EO पेरेलेल मा जागोन DC बिदि बोनाय जाबाय ओके फोरमान खालामनांगौ दि मा होनना फोरमान खालामनांगौ फोरमान खालामनांगौ दि मा होनना फोरमान खालामनांगौ जोंनिया फोरमान खालामनांगौ दि AO डिवाइडेड बाय BO इक्वल टु CO डिवाइडेड बाय DO होनना फोरमान खालामनांगौ ओके नाय जों दानिया फोरमान खालामनो थाखाय दानिया दा जि दोङो बेखौ लिरग्रोना लाबाय जों ओके कुइसनाव जि दोङो बेखिनिखौ लिरना लाबाय आरो सावगारि जि खामदो बेखौनो लिरना लाबाय ओके दानिया जों फोरमान खालामनो थाखाय नै जुदि EO आ जुदि DC नि पेरेलेल जायो अब्ला बियो AB निबो पेरेलेल जाखागोन ओके आरो नाय बि जों नै आखान्थिथाम ADC निफ्राय मा मोनो जों आखान्थिथाम ADC निफ्राय जुदि EO आ जुदि DC नि पेरेलेल जायो जों लिरनो हायो AE डिवाइडेड बाय ED इक्वल टु AO डिवाइडेड बाय OC बा CO लिरनो हायो जों बेखौ टेल्सनि थारबुंथि बायदि लिरनो हायो जों ओके दानिया बेखायनो नोंसोर आखान्थिथाम मोननै लानांगोन ADC आरो मा खालामनो आखान्थिथाम पेरेलेल थानाया मानि AB नि माने ABD बिसोर मोननै आखान्थि थामखौ लानांगोन ABD आरो ADC अब्लानो जोंनिया जाजोबगोन बे आखान्थिखौनो लानो रोंनांगोन नोंसोर अब्लानो जाजोब्बाय ओके अब्लानो दिहुननो हागोन
दानिया आखान्थि 3 मानिफ्राय ADC आखान्थि 3 ADC आखान्थि 3 ADC आव मा दं जोंनिया आखान्थि 3 ADC आव EO parallel DC दङ ओके बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादिब्ला बेयाव लिरनो हागोन बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादिब्ला बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादिब्ला जों मोनो मा बि AE divided by ED equal to मा मोनो AO divided by BOC by CO ओके बेखौनो मोनो जों बेखौ से नाम्बार होना ला एबार आखान्थि 3 मानिफ्राय लानो जोङो ABD निफ्राय आरो आखान्थि 3 ABD निफ्राय ABD आव आखान्थि 3 ABD आव मा दं जोंनिया EO parallel AB दङ EO parallel AB बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादिब्ला एबा थारबुंथि 6.1 बादिब्ला टेल्सनि थारबुंथि बादिब्ला बेयाव जों मा मोनो एबार नै EO आ AB नि पेरेलेल माने AB आ जोंनि हासा जागोन थिखिनियारि जागोन D ओमफ्राय मा लिरनो हायो जोङो DE एबा ED ओके बेयाव ED नालाय ED खौ लिरनो ED divided by AE equal to मा लिरनो हायो DO divided by OB बा BO लिरनो हागोन बेयाव BO फोरमान खालामनो दोननानै जों BO लिरनि बेयाव BO दं नालाय BO खौ लिरनि ओके दा नै बेखौ बेलथायना हो माने बेलथायगोन जों नाय बेयाव AE आ सायाव दङ बेखौबो AE आरो ED आ सिङाव दङ नालाय बेखौबो ED आ सिङाव लांनो नाजा अब्लासो जों दाननो हागोन ओके माने लिरनो हागोन माने नाय AE divided by ED बेलथायना होबाय बेखौबो बेलथायनांगोन इजा बेलथायदों नालाय सिंनिखौ सायाव लांबाय सानिखौ सिङाव लाबबाय ओके बेखौ 2 नाम्बार होना ला दा 1 नाम्बार आरो 2 नाम्बार समानथायखौ नायनाय नोंसोर मोजाङै 1 नाम्बार आरो 2 नाम्बार समानथायाव नाय 1 नाम्बाराव दङ मा AE divided by ED equal to AO divided by CO 2 नाम्बाराव दङ AE divided by ED equal to BO divided by DO माने आगसिनिया समान गोजा आगसिनिया जुदि समानबा आग्रानियाबो समान जाखागोन अब्ला जों लिरनो हासिगोन AO divided by CO equal to BO divided by DO बेखायनो जों लिरनो हासिगोन बेखायनो 1 नम्बर आरो 2 नम्बर समानथायनिफ्राय नम्बर आरो 2 नम्बर समानथायनिफ्राय जों मोनो इजि थार मिथिबायना नोंसोर मात्र थारबुंथि 6.1 खौ मोजाङै रोंनांगोन ओके आरो बेयाव रोंनांगोन अबे कमन मिथिबायना जों लिरनो हायो मा AO divided by CO AO divided by CO equal to आग्रानिया मिलायजोबो जोंनिया मा BO divided by DO दा जोंनिया फोरमान जासिगोन नै फोरमान मा खालामनो दे AO divided by BO अब्ला AO divided by CO सो दङ दा नै BO खौ इजा लाबो CO खौ इजा लां अब्लानो जासिगोन नै BO खौ नै सिङाव लाबो बिनि आरो CO खौ नैनि सायाव लांनो हायोना जों इदि हायो मा लिरनो हायो जोङो AO divided BO खौ लाबो सिङाव BO खौ सिङाव लाबो जोङो मा जागोन BO आरो CO खौ जों सायाव लांबा मा जागोन CO divided by DO दा फोरमान जाबाय जोंनिया नै मा फोरमान खालामनो दे AO divided by BO equal to CO divided by DO नै बेयावबो जाबाय जोंनिया मा AO divided by BO is equal to CO divided by DO फोरमान जाबाय जोंनिया प्रुफ अब्ला बेयो जोंनिया फोरमान जाबाय I hope नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ बुजियाखैबा भिडिअखौ नायफिन मोजाङै स्टार्टिंनिफ्राय अब्लानो मोजाङै बुजिगोन ओके सो जों दिनैनि थाखाय बेखिनिखौनो सावरायनोसै दा कुइसन नाम्बार 10 निखौ नोंसोर बानायनो थाबाय नोंसोरनि थाखाय बेयो होमवर्क थाबाय आरो जुदि नोंसोर बेखौ बानायनो हायाबा आंनो कमेन्ट बानायना लिरना हर अब्ला आं बानायना होगोन ओके कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हर अब्ला नोंसोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा
लाइक आरो शेयार खालाम आरो जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालामनो नाजा अके जाहाथे गासैबो स्टुडेन्टफोरनिसिम सौहैयो आरो जायफ्रा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला माखारै जाहाथे जोंनि गासैबो भिडिअफोरखौ नुजोबो अके जोंनिया टारगेटआ मा गासैबो कर्सफोरखौ कमप्लिटलि फोजोबजोबनो हागोन जोंनिया भिउसफोरा बारायबाबो जोंनि टारगेटआ मा बा साबस्क्राइबारफोरा बारायबाबो जोंनि टारगेटआ मा जे नोंसोरनि कर्सखौ फोजोबनानै होनाय अके स' नोंसोरो मोजाङै नायलांबानो जाबाय आरो कुइसनफोरबो सोंनो हागोन नोंसोरो अके कमेन्ट बक्सआव लिरनानै दा जोंनिया बे फोरमान जाबाय बेखौ मोजाङै बहियाव लिरना ला आरो जुदि भिडिअखौ बुजियाखैबा खनले नायबाय था अब्लानो बुजिगोन अके स' दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ नेक्स्ट क्लासाव जों मा सावरायगोन आखान्थि 3नि महरसि जानायनि रादायफोरखौ अके स' थेंक इउ दिनैनि थाखाय बेखिनियानो